हेलो लोगोफोर आंहा फ्रि टाइम मोननायखाय ट्रेडिं खालामसैलाय आरोखि ना फुजानि देलाय जासावग्रा बिराद फैदों खानाय हाजानो माबा हाजानोनो बाहाय बारा स्ट्रेट खालामा ओमफ्राय खानाय हानाय ट्रेडिं बांसिन जायो आरोखि ना ओमफ्राय नोंसोर सोलोंनो लुगैदोंबा नै दुरुंखौ मोनसे खुगायाव लाबाय ओमफ्राय आखाइखौ ओरै लाबाय ओरै सिंजोंजाय ओरै साफ्रेबाय बेसेबां गोलाव नांगौ बेखौ बानायबाय बेलासिनि बेरायहैनोसैलाय गथ'फ्राबो बिराद माबा न' सिङाव थायै थायै बरिं जाबाय नै बै लोगोनि फिसाला बै आंनि फिसाला बै आंनि लोगो बेरायहैनोसै जोंहा दसे हाजबेन्डनि केम्प सिङावनो पार्कआव दसे बेरायहैनोसैलाय अ ये तो क्लोज हो गया ये कैसे क्लोज हो गया ठीक है चलो उधर चलो मन्दिराव थांगोन निफ्राय नै सिङाव बेबायदि डेक'रेसन खालामखाबाय आरोना दुर्गा फुजानि नै गावसिनि पार्मानेन्ट मन्दिरावबो लाइटिं साइटिं जाखाबाय बे प्लेग्राउन्ड सिङाव बिराद क्लिन कीर्तन चल रहा है हाँ जाएंगे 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 हाँ उधर से रास्ता है उधर से रास्ता है मन्दिराव हाबहैनोसै एसे कीर्तन सोलिगासिनो ये लोग नहीं ये लोग चेप्टा हो जाएगा अंदर कीर्तन सोलिगासिनो मन्दिराव बैथिं दुर्गा फुजानि प्रिपारेसन सोलिगासिनो ओरै गावसिनि मन्दिरखौबो साजायबाय आरोना नै सासे उन्दुलाबाय फैबायसो पार्कआव दिनै बिराद गथ'फोर गेलेफैदों बिराद गेलेफैदों माथो दानारबो होनो नोङो बेलासियाव फाउन्टेन सालायदों दिनैहाय ओमफ्राय दा बिफाया फिसालाखौ गेलेनाय नुहरनानै अफिसनिफ्राय दसे फैबाय आरोना गेलेफानो फिसालाया जै बिफाखौ मोनबाथाय मोजां मोनथारो गेलेनो दसे गेलेबाय एरिबाय जोंबो न'आव फैफिनबाय ओमफ्राय हाजबेन्डआबो दसे डिउटि मावनानै फैबाय आरोना गेलेखां एरिखां ओमफ्राय नै लोगोफोर फुजानि जि मोजां साजायखाबाय फ्रुइट्सफोर गोनांलाय होमबानो साजायनायखौ मोजां नुथारदों बेरायखांना फैबाय आरोना लोगोफोर